बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव समायाब्लाबो आङो फैनाय जालायबाय आरोना इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांनो हागोन भिडिअखौ इन्टारेस्टिं जानो थांगासिनो आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ जोङो सावरायगोन मोजां मोजां आपडेट्सफोर जोंनि गेजेरावहाय ओंखारबोगासिनो दङ आरोना थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आङो दा नैबे समावहाय एसे माने नैबे जिथुनाखि आङो नार्सारि बेबायदि खुलिदोंमोन आरोना फिसाहैनो आङो जास्ट बे सिङावनो दंफैयो दा आरो नोंथांमोननो आङो एसे फुलिफोरखौ दिन्थिलांनो आवगोलावबो आङो दिन्थिदोंमोन माबायदि अबस्थायाव दङ दा थ' एसे नायलांदो आरोना थ' बिनिफ्राय जोङो मेन आपडेट्सआवहाय हाबहैगोन थ' बिदिब्ला एसे नायलांदो नैबे जाबाय नै बेबायदिनो चक्लेट कक'आ फुलिखौ बेबायदि लाखिनानै दोननाय जादों थ' बारा गैला फ्राय माने बेबायदिनो सेल जाजोब्बाय आरोना एसे दंबावो नैबिथिंबो नैबेखिनियाव एसे मोजां मोजां दङ आरोना थ' एकदम खम दामावनो मिलायनानै बेखौहाय हरगासिनो जायफ्रा गोसो थानाय आरो गायनो साननाय थ' गायनानै लादो आंनियाथ' माने एकदम फिथाइ थाइगासिनोआनो आरो थाइहांबाय थ' आङो बेखौबो माब्लाबा नोंथांमोननो एसे दिन्थिगोन दिनैहाय आङो दिन्थिजोबनो हानाय नंला थ' आंनिया माने गिदिर गिदिर जाबाय दंफाङाहाय थ' गोसोब्ला नोंथांमोनाबो बेखौ लानो हायो आरोना थ' नैबे जाबाय साम खान्थाल नै बेखौ साम खान्थाल होननानै बुङो जोङो आंनिया न'आव माने फिथाइ थाइबाय दै आं गायनाया दिनै बिथिंसो भेनिला दङ आरोना बेखिनियानो आङो बारा दिन्थिबाय थानो सानाखै थ' चक्लेटखौथ' गोबांफ्रा गायखाबाय नङा होमबा थ' मोजां बेबो गायनो हायो जोङो माने गय बागानफ्रावबो गायजालाबाजोबो आरोना थ' रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे दिन्थिबाय आरो जायफोरा गायखाबाय बिथांमोननि थाखाय बे भिडिअ'आ नङा आरो जायफ्रा इस्सा थानाय थ' गायनो हागोन आरोना गोसोब्ला मिलायनानै लानो हागोन खाथि खालानिफोर सोरबा जुदि गायनो गोसोब्लाना थ' गायनो हायो आरो जोङो प्रफिट दङ दै दा फार्स्ट समावहाय जिखुनु मोनसे बेबायदिनो जोङो बागानफोर खालामोब्ला एसे माने मार्केटखौ जोङो हमनायाव प्रब्लेम मोनोना फार्स्ट टाइमाव नाथाय लासै लासै बे एडजास्ट जालांखायो अट'मेटिक दा जोङो मिथिनो मोनो नैबे कक'वायाबो पार किल' 50 थाखा बेबायदि ना थ' गायनो हायो गोसोब्ला जोबोद थायो आरो ओरैबायदि माने फिथाइ थायखायोना बुद्रुलायनाय थायो बेबायदि थ' मोजां जायफ्रा गोसो गायदो आरो बिनिफ्रायबो प्रफिट खालामनो हायो एफा एनैबाबो हाखौ ओरैनो दोननानै लाब गैया ना मोनसे समाव जोङो नुनो मोन्दोंमोन ड्रेगन आबाद जिथुनिखि ड्रेगन आबादखौ माने नुनानैबो बेबायदिनो मानसिफ्रा गोनो गोथो खालामदोंमोन दाथ' गायसावनानै ओरैबायदि प्रफिट खालामगासिनो दङ फार्स्ट समाव बेबायदिनो जाखायो आरोना फार्स्ट समाव बेबायदिनो जोङो मार्केटफोरखौ एसे हमनायाव गोब्राब जायो दा बेबायदिनो कक'वायाबो जुदि फेक्ट'रिफोर थायोब्ला खाथि खालायावहाय थ' गासिबखौबो लांजोबगोन बे फिथाइखौहाय ना प्रसेसिं खालामगोन बिनिफ्राय बेबायदिनो गुन्दै खालामगोन बिनिफ्राय बयामफ्राव सोनानै बेबायदि जोङो फानहरनाय जोङो नुनो मोनो ना जोबोद मोजां बियो अकल खालि चक्लेटआवल'सो इउस जाया ना दा जियानो हक जोङो गोलाव खालामला कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन आरो नोंथांमोना गोसोब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन आरोना थ' आं स्क्रिनाव होनानै होगोन दा बिदिब्ला मेन आपडेट्सआव थांदिनि रायजोफोर मेन आपडेट्सआ बेनो जोंहा जिथुनिखि जोङो 23 नाम्बार इनस्टलमेन्ट PM किसाननि सायावहाय सावरायबोबाय थादोंमोन साननैसो सिगांनिफ्राय नाथाय जोंनियाव बेबायदि जोङो फाइनाल आपडेट्स दासिमबो मोनाखै नाथाय निउसफोर जोङो फोसावनाय नुनो मोन्दों जिथु आरो जोङो नायहरोब्ला जोंहा नैबे 22 नाम्बार इनस्टलमेन्टआ मार्चनि जोङो बेबायदिनो 13 थारिखआव जोङो हाबनायखौ जोङो मिथिनो मोन्दोंमोन दा मार्चनिफ्राय नायहरोब्ला जोङो मार्चनि ओरैजाय आधाया थाखाबाय मार्च एप्रिल मे जुन दा जुन सोलिगासिनो दङना दा नैबे जुन दानाव हाबगोन ना हाबा थ' एसे गोसोआव सोंलु जानानै दङ दा फाइनाल बेबायदि जोङो
डेट बा जोङो तारिख जोङो फोसावनाय जोङो नुनो मोनाखै। थ' आंनि मिथिनाय बायदिब्ला जुलाइसिम मोनहैनायनि चान्स दङ ना। थ' फार्स्ट उइकफोरावसो मोनहैनो हागौ। नैबे जुन दाननि लास्टाव जुदि मोनाब्ला जोङो जुलाइनि फार्स्ट उइकआव मोनहैनायनि एसे चान्स दङ आरोना। जेब्ला जोङो 22 नाम्बार इनस्टलमेन्टखौ नायहरो अब्ला जोङो मिथिनो मोनो। दा जोङो बायसान्सआव जुलाइनि फार्स्ट उइकआव मोनाबाबो जोङो बेबायदिनो जुलाइ दानाव मोनगोन आरोना। थ' नेनानै थानि जों एबारावहाय बेबायदिनो 3,000सो मोनो ना 2,000सो मोनो। थ' मिथिनाय बायदिब्लाथ' 2,000खौनो मोनगोन बायदि मोनदों आरोना। दा जियानो हक जोङो दा गायनाय फुनायनि सम, बे गायनाय फुनायनि समाव एसे मोनोब्लाबो हेल्प जायो आरोना। थ' जोङो बयबो चेक खालामनानै लादो गावबा गाव नामफोरखौहाय जोङो लिस्टआव बेबायदिनो नामफोरखौ मोननो हाखायो। नाथाय गुगोल्सआवनो जोङो बेबायदिनो वेबसाइटआव PM किसान gov.in जोङो चेक खालामनानै लानो हायो। बेवहाय हौवा हिन्जाव बयनिबो ना जायफोरना नाम दं मोनगोन। नाथाय माब्ला मोनगोन दा जोङो साननैसो एसे नेबावनो ना। गोलाव खालामला रायजोफोर, आङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।